ओइ बाबरे बाब अखा बोथोरनि स्ल' मोसन जादों नामाब्रा अखा बोथोरनि गाइस दिनैसो लाइभ फैदों बिराद गोबावजों आरोना नोंथांमोना दा बेक माबायाव बेक केमेरायाव देखायबा नुगोन आं बै जायगायाव दं एसे आन्दाज खालामखो आं मायाव दं दा एसे आन्दाज खालाम आं मायाव दं एसे आन्दाज खालामनाय बहा दं दा स' लोगोफोर बयबोथ' मिथिखागो नैबे जिनिसखौ देखायबा नोंथांमोना दानो लुगैहाबलायगोन कमेन्ट खालामसोबा फैदोबा नै गाइस आं दा नैयाव दं आरोना लेसु बिफां लिसियाव दं आरोना आं दा बेक खालामनाबा नोंथांमोना हैस कमेन्ट खालाम देखायना होनोसै सायोनो ओइ अबस्था खाराब जाना दंलै नै गाज्रि पाक्का बायनांसिगोन दां बेखिनिखौ नै कमेन्ट खालामहर सोरबा जानोबा आं माबा अनलाइन खालामहरगोन अनलाइन बुकिं खालामना दोननांगोन नै है मजाखा नै ख्रि ख्रि थांदों उफाय गैया नै नोंथांमोननि थाखाय अखा सिजानाबाबो आं लामायाव देखायफैदों नै उफाय गैया अखा हाबाबो नै आं साइडखि फैनानै देखायलायदो हैद तेरि मा बोरै जाना दं आयै नेथाबनोसै आरोना होमबा दसे सोर फैया दानि फैदोंमोन सोरबा खावख्लाबो लाना दखला थांफिनगोन सोरबा थांफिननो नागिरदोंलै थैदस कौन आया कौन उफाय गैयालै लेसु दखानि जादों लेसु दखान दखानदार मुलियानि लेसु दखानदार उफाय नायथिंनायानो जाहैबायना नै बेसेबा खस्थ' बेखि जिरायना दं आं नै थाइस्लाबनोनो आरो लेसुखौ ओरैबादि थाइस्लाबनो माने देरस्लाबनो एसेसेल' देरो फिसायाव एसेसेल' देरसै देरनाय लोगो लोगोनो मोनस्लाबो ओरैबायदि जायोना रायख'सो नामा दानो सोरबा कमेन्ट खालामबा होखागोन गावबानो फैथावबाय दा साला सुवादफोरा बहा खारदों 3 मिनिट जालायबाय रेकर्डफोरा हो बावखुंग्रि हाजो सेरनि 5 मिनिट नेगोन नामा सोरबा फैबा फै कमेन्ट खालाम फैयाबा थाङो माथो फैयाब्रा रावबो लेसु देखायनायखाय फैयाखै साला सुगारफोरा होआबा नांगौमोन ना थामनेलाव ये सबसे माथो फैयाब्रा रावबोलाय इन्सटाग्रामावसो नांदां इन्सटाग्राम नायसै खोमा दा र' इन्सटाग्रामावसो होनांगोन दा मबाइल पावार बेंक होब्रा मबाइल पावार बेंक ब्रें नामा लाइभ सेरदों थामब्रा